First time खाथियाव ओरैनो बरपेटा रोडनि आखुसाव थांनाय जायो उन्दै आदा जोलै फार्स्ट आसा न'आ बबावहाय फैनो बरपेटा रोड बरपेटा आखुसाव ओरै बबथ'नानै नोङो सेस नोंनियानो हासिब जानानै दं आदा बेखौनो माने गोदौ मोनदों मेथाइ दा माने आं खर'आव मेथाइखौ आदा मोननो मोनाखै बेखौल' इयाव मोनदों आरो बेयाव मोनलै नोंखौ दा नोंनियानो हासिब मावो बिदा मोजां उनाव लोगो मोनबाय थादों आदा खेलाय उदे नाग्रा फार्स्ट नोंनि नागिरग्रोयो अनलांबाय थाबानो जाबाय खस्थ' बादि मानसिलै नोङो बिसिनाव एखे थिर बायदि गंफा हाबो हेल' जोबनायनि खेबसे जयैनो रंजादिनि ada pis pas yang udah ada mulai kalau sana itu legend sana itu di nomor 29 ini nomor lagan itu sebenarnya anglar pun benda फैथारनोमोन नाथाय जों इसे दावलायलायनानै रानलायलायदों आरो बे नै आंबो खनबाय बोरोथो आदा नोंनि बिटियारा बोरोथो आदा नोंनि सुइजारलेना Hazar